जाबाय फिसा बुरै मानसि मालाबा सेन्टारफोराव थांनानै लोगो दोगो सा खापसेसो लोंहैनो थाइसेबो फैसा गैया आंनियाव। दाखालि फिसालाया नोंनि नोंदा मिजिङा हिन्जावनि आखायाव जा बुरजा फैसा होफैदों। 1000से बिनायखौनो होथारासै नोंनि नोम्बाजैया। मालायफोरनि बिहामजोफोरा बियाबाबो बिखुनजो बुरैफोरनो होयो, थाइसे थाइनैब्लाबो होयो। आंनि बिहामजोआ बिब्लाबो होबावासो। माबायदि जाखो? बिहामजोआथ' र' मालायनिफ्राय फैनाय, फिसालायानो होबावा। फिसालायानो आंखौ दिनैसिम खबरखौनो खालामला। माब्रै दं? बिहामजोआ नोंखौ माब्रै बेबहार खालामो? आं गैयाब्ला नोंखौ माबायदि खालामो? आंथ' सानसे सानसे थानाय जाया। बिहामजोआ नोंनो जानाय लोंनाय मोजां होयोना होआ? बेफोरखौथ' सोंनो हायो आंनि फिसाला मिजिङा। जेबो सोङा आइ, जेबो सोङा आंखौ। हिन्जावनि फारसे थाल्ला जाथारबाय बियो। आयै, नों बेफोरखौ जेबो दासान। थाइसे थाइनै नोंनि आखाइ खरस नांगौ। आं हानायखिनिखौथ' नोंनो होफैखायोआनो दा मालाबा मालाबा। आरो आंबालाय बेसेबांथो होनो आयै नोंनो? आंबोथ' सासे मालायनि न'खराव बिहामजोसो। आं नोंनो होफैबाय थागोन। आंनि न'खरनि बिखुनजो बिहावफोराबो मालाबा बेफोरखौनो लानानै आंखौबो रायनो बुंनोबो हागौ। हानायखिनिखौ आं नोंनो होफैयो। आयै, थाखा फैसाखौथ' मावाबा दाङाबा बहा मोनबाय थानो? आयै, नोंबालाय बाजैनिफ्रायलाय मानोथो एथ' फैसा मोनबाय थाजानो लुबैयो? नोंनो थाखा फैसा होआब्लाबोथ', आदाया नोंखौ खबर लायाब्लाबोथ', आदाया खामायनायखौनो नोंबोथ' जागासिनो। ना बेदर बोथिथाम सानसेयाव मोनजागासिनो। बेबायदि मोनजानानैबो आरो नोंनो मा होनो हाबावनांगौ आयै? नोंलाय मानोथो गथ' गोरलै बायदि खुद्रिबाय थाखो बिहामजो फिसालानियावलाय? नोंबोथ' एथ' बुरैबो जायाखैना मावनो दांनो हायो। सोरनावबाफोर सानसे साननै हाजिरा मावनो थांना आयैदोंबो नोंनि आखाइ खरसनि थाखै। बाजैमोनखौल' मानो दाय होबाय थायो आयै नोङो? आबै, नों जेबो जाया, आं थांगासिनो। बेथ' इसासो। इसा, रथ'लाय, मा जादों? आंनि आबैखौ मोसौआ बुद्रुदोंनो, सिं बायदों होननानै खोनादों। आं नोंसोरजों रायलायनो सम गैथ'आ दे। आबैखौ नायनो खारलांग्रोनि आं। मा होनखो बियो? बिबैनि सिं बायदों? औ आयै, माबा मोनसे जादों खोमा। बेनिखायनोसो इसाया गाब्रु थुब्रु थांदों। थौलाय आयैजोंबो इसानि उन उन थांनि। माबा मोनसे जामारदों जानो हागौ। औ, थौलाय। आयौ, मा एसेबां अनथावथाव आंनि आबै सनाया। आबै, नोंनि मुङा सना। नायल' जाल' हांमा हांसा आगोमा। नोंनि मुंखौ अननायजों सना होननानै दोननोसै। आयं दैजि, नों थिगानो दङ ना? औ आयं, आं थिगैनो दङ। अलंबारा थानायमोनब्ला बेसेबां रंजागौमोन बियो फिसौजोनि मोखां नुनानै। अलंबार, जोंनि फिसाजोआ अन्थाव बाथाव नायनो बेसेबांबा समायना सासे फिसौजो होबाय। नों थानायमोनब्ला बेसेबां आबै सना होननानै बामखांबायगौमोन नों। दैजि बिफाया थानायमोनब्ला बेसेबां खुसि जागौमोन बियो। फिसौजोखौ बेसेबांबा अननायजों बामखांबायगौमोन बियो। आयै, आफानो खबर हरबायना हराखै? आफानो खबर हराखैब्ला, आयंनो खबर हराखैब्ला खबर हरनानै होदो। आरो दैजि, नोंनि आबैया न'आव दङ। नोंनि आबैनोबो खबर होनो नांगौ। आरोथ' इसाया बियायं फिसानो जि लायनो थांनायानो दाबो सफैयासै माथो। सोरांस्रि जोमै। हा? दरे? आं नोंसोरनो मोनसे खबर होफैनोसो फैदों। नोंसोरो बेयाव गासैबो रंजादों, नाथाय आयं बुरैया मोसौजों बुद्रु जानानै सिं बायनानै दङ। लामायाव इसाखौ लोगो मोनदों। इसानो खोन्थानायलाय इसाया खारलांग्रोबाय। नोंसोरबो न'आव थौदो। आयंआ दाबा मा अबस्था? मा?
आइया मोसौ बुद्रु जानानै सिं बायबाय। आब' सोरांस्रि मा जानांगौ जाखो? आबैया मोसौजों बुद्रु जानानै सिं बायबाय। सिं बायब्लाथ' मानसिया थांनानै थाया। आंबो देहाखौ एसे राखांनाय मोनबाय। बिदिब्ला थौदो गोख्रै न'आव थांनोसै आबैनि सेराव। आबैया बिदिब्ला आंनि फिसाखौ मोखां नुलांनाय नंला नामा? थौदो जोमै थौदो न'आव गोख्रै थांनोसै। औ दैजा जुदि एसे राखांखाबायब्ला न'आव थांनायानो मोजां जासिगोन। थौदो गोख्रै। आबैलै जों गासैबो हस्पिटालाव दङमोन। नों बेबायदि माबोरै मोसौ बुद्रु जालायनाय जाखो? आबैलै हारे आबैलै माथो होलाय आबै। आं इसा। आबै माथो होलाय आबै। मा जाखो नों आबै? आबै मोसौ खोख्लैदों होनलाय नोंखौ। आबैलै सिं बायदों होनलाय। आबैलै माथो होना। इसा बहाथो आबैया माबा जादों होनलाय? बोरोथो? औ आबै नायफैलाय नै आंनि आबैया माथोखौनो होआ। आबै नायलाय माथोखौनो होआ। आबै बेथ' गोथांनि महर नङा। मा बुंदों नों? आबैखौ गोथां महरनि नुवाखै? आबैया गोथां नङा मा होनबालाय? जानो बे आयाबा मा बुंलाबायदों? खुगायाव जाफैयो बेखौनो बुङो नामा? न'खराव दुखु जादों। माबोरै न'खरनि दुखुनिफ्राय बिसोरखौ सुखु खालामनो हागोन बेखौसो साननांगौ। नङाबा मा बुंलाबायदों आइ नोङो? मानसिखौ बोरैथो गोथाङैनो गोथैनि नाम होखो नोंलाय? आंबालाय एसेबो गियान गैया नामा? माखासे समाव आङो नोंगौ फालथु खोथाफोरखौ बुङो। अब्लाबो आंहाबो मेलेम दङ मा समाव मा बाथ्राखौ बुंनांगौ। नोंसोरो मानसिखौ नायनानै सिनायाखै नामा? मानसिया मा महर लादों? इसा नोंनि आबैया हां लायाखैथ'। मोजाङै नायलाय नोङो। थारैनो नंमारगौ आबैया हां लायाखै। बिदिब्ला आबै नों जोंखौ नागारलांबाय। आबै नों मानो नागारलांखो? आं फैग्रो मोनग्रो मानसिनि महरखौ नुनानै सानखादों बे गोथां गैला होननानै। इसा न'नि मानसिफोरालाय? गासैबो हस्पिटालावसो दंहैयो। आबैखौ मोसौ बुद्रुदोंनो। मोसौ बुद्रुनानै सिं बायदों। सिं बायनानैनो आबैया जोंखौ नागारलांबाय। दुखु मोनदों आंबो। गामियाव सासे गाहाय बुरैसा हिसाबै बेनो जानानै दङमोन। दिनै बेबो जिउ गोमालांबाय। सुखु दुखु खैफोद आफोद ज' जोङो थाबायोमोन। बहाबा थांनो गोनां जाब्लाबो माबा मोनसे खामानि जाब्लाबो ज' मावलायोमोन। मानो बेबायदि जानो मोनखो? आबैलै आबौआबो जोंखौ नागारनानै थांबाय आरो दिनै नोंबो नागारनानै थांबाय आबै। जों दा सोरखौ आबै होननानै गाबज्रिबावगोन? आबै नों थांनानै थानायावसो न'खरा एसे गोगोमै दङ। जेब्ला आबौ थांनानै दङमोन न'खरा गासैथिंनिफ्रायबो गोगोममोन। आबौ थैना थांखांनायनि उनाव न'खरा गोबां लेथेर फेथेर जाबोनो हमगासिनो। नाथाय नों दङखायनो आबै नोङो रायखाव बुजायखाव नों न'खरखौ गोगोम खालामनानै लाखिबोगासिनोमोन। दिनै नोंबो गारनानै थांबाय। दिनै जोंनि न'खरनि गोगोम खुन्था जानानै सोर थागोन आबै? आइमोनाबो मादैमोनाबो दाबो नोंनियाव थानाय मेलेम बायदि जायाखै। नोंनियाव थानाय बुजिनो हानाय बायदि जायाखै बिसोरो। आबै नों मानो नागारलांखो? आइमोनालाय दाबो सफैला नामा? निमाहा होदो आंखौ अलंबार बिमा। गोथां थानाय समाव जों माब्लाबा नांज्लायबाय, माब्लाबा दैमालि खालामलायबाय, माब्लाबा बोराबज्लायबाय। आंखौ निमाहा होदो। नों मानो नागारनानै थांखो? मानो नागारना थांखो नोङो? न'खर दैदेननो, न'खर सलायनो थाइसे थाइनै मोनगोन खोमा साननानै दाउ अमा मोसौ बोरमा फिसिबाय।
माबायदि जानो मोनखो इसेलाय बहा थांखो न'खरनि माखासे मानसिफोरालाय माला सफैबावगोन आयो फिसाला सानैयाबो गोजानावसो खामानि मावनो थांदों फिसाला सानैयाबो बिमानि मोखांखौ नुलांनाय नंला बे थैनोसै समावसो फिसालाफ्राबो थांनो मोनबाय आरोलाय सोर मिथिगौमोन जे बेबायदि जागोन होननानै बेसेरा दा फिसाला सानैया गोजान जायगायाव खामानि मावनो थांदों दा बे खबरखौ मोननाय लोगो लोगो बिसोरो ना फैनो ना थानो एथ' थाखा फैसा गारनानै मालायफोरनिफ्राय फैसा दाहार लानानैब्लाबो थांबाय दा बोरै फैफिननांगौ जाखो आयो मा जाबावगोन बिसोरनि न'खरालाय बोराय थैनायानो बोसोरसेखौनो जायाखैमोन आरो बेजोंनो लोगोसे बुरैयाबो थैफाबाय सुनि मोसौ मोसा फिसिब्लाबो हनै मोसौफोरजोंनो बुद्रु जानानै थैयो मानसि मा मावनानै जाबावगोन मा फिसिनानै जाबावगोन इसा गाबनांला दे गाबनानैलाय जिउ गोमानाय मानसिखौलाय बहा मोनफिनबावनो आबैया जोबोर अनोमोन आंखौ आबैया अनोमोनथ' आरो जोंबो नुबोदोंना माबायदि अनोमोन नोंसोरखौ अननानैनोथ' न'खरखौ अननानैनोथ' न'खराव थाइसे थाइनै सहाय मोनगोन होननानैथ' दाउ अमा मोसौ बोरमा फिसिदोंमोन हनै मोसौआनो जुदि बुद्रुनानै सिन खोलैनानै बुथारबाय जानांगौ नोंनि आबैनि जिउआ बे समसिमल'मोन गावनि संसार जानांगौखौ जाबोबाय फिसा फिसौ खांनांगौ नायबोनांगौ दैदेनबोबाय गावनि सम बायदि थाबाय गावनि सम बायदि थांबाय गाबनांला दे गोसोखौ हमथादो गाबबाबोलाय आरो मा जाबावनो आबैया गोथाङै दङ होननानैसो जोंनि न'खरा गोगोमैनो दङ दाथ' आबैबो गैला दाथ' नोंसोरथ' मिथिखायो आंनि आइजों आरो मादै जोमैजों माबायदि दसेनो मोजां दसेनो गाज्रि एना एनि आबै दङ होननानैसो आबैया सम सम रायखाव बुजायखाव थिग खालामनानै दोनोमोन दाथ' आबैबो गैला मा जागोन जोंनि न'खरा नों बेखौ बारा सिन्था खालामनो नाङा आइसा जेब्ला सासे न'खराव बोराय बुरै थायो अब्ला गासैबो बिहामजो जानानैनो थायो आरो बिहामजोफोरा लिडारफोर थायोब्ला बिसोरनि साननाय हनाय गासैबो एसे आद्रा खम जानानै थायो दा बिहाव बिखुनजो न'खरनि बिगोमा रावबो गैला जिहेतु दा गावसोरनो गावनो बिगोमा दा बिसोरो एसे आद्रा जाना थानाय दायित्वखौबो दा बिसोरो बुजिलांसिगोन रोङाब्लाबो बिसोरो रोंलांखासिगोन नों बेफोरखौ सिन्था खालामनो नाङा गासैबो थिग जालांजोबगोन इसा बोरैथो आबैया बोरै इसा आबैया माब्रै दं दैजि आबैखौ लानानै थां नों रुमाव थाहैथां आबैखौ हारसिं दोननो नाङा आबैजों थाफा नोङो दे थां न' सिङाव थाहैथां आयै आबैया गैला आबैया जोंखौ नागारनानै थांबाय मा आइया गोमाबाय